अनाय 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर अमृत ब्रिज आन्दलननि दंफां गायनाय आङो बेनि बागै नोंथांमोननो भिडिअ बानायखांबायमोन। नोंथाङा दंफांखौ बोरै नोंथाङा गायनानै माबायदि फटक साफायनानै नोंथाङा माबे एप्सआव नोंथाङा आपल'ड खालामनांगौ लोगोसे गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों। कमेन्ट बक्सआव नोंथांमोना बुंहरदों दंफाङा आपल'ड जायाखै, इरर खोथायबाय थादों। आङो बेनि प्रब्लेमखौ खोन्थाहरगोन। लोगोसे नोंथांमोननो आरो फिन नैबे भिडिअनि जोहै नोंथांनो आरो दंफांखौ नोंथाङा बोरै सिम्पल स्टेपाव नोंथाङा गायनानै नोंथाङा माबे एप्सआव नोंथाङा बे दंफांखौ नोंथांनि दंफां गायनायखौ नोंथाङा आपल'ड होनांगौ बेनि बागै खोन्थाहरगोन। लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा दंफांखौ बेसेबां नोंथाङा गायनांगोन, नोंथाङा बेसेबां दंफांखौ गायनानै नोंथाङा बेसेबां नोंथाङा दंफांनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन बेनि नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरगोन। लोगोसे बे दंफां गायनायनि डेटखौ बारायना होबाय। बेखौ 1 आगष्टनिफ्राय नोंथांमोना 20 आगष्टहालागै नोंथांमोना दंफांखौ गायबाय थानो हासिगोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर नोंथाङा बिफांखौ 6था नोंथाङा बिफांखौ गायनानै बे अमृत ब्रिज मोनसे एपआव नोंथाङा आपल'ड होनांगोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेनि A to Z आपडेटखौ नायगोन। लोगोसे बे दंफां गायनायनि फट' आपल'ड जायैनि कारनानो जाहैबाय लोगोफोर सार्भारनि प्रब्लेम जायो, नेटवर्कनि प्रब्लेम जायो। नोंथाङा बेखौ मर्निंआव ट्राइ खालामनांगोन, नङाबा इभिनिं दाबायदि मोनाबिलियाव नोंथाङा ट्राइ खालामनांगोन। आं दा नोंथांमोननो लाइभ आङो बानायना खोन्थाहरनि नोंथाङा बोरै बे अमृत ब्रिज आन्दलन दंफां गायनाय फट'खौ नोंथाङा बोरै नोंथाङा आपल'ड होनो आरो फिन नोंथांमोननो खोन्थाहरबावनोसै। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट गभर्नमेन्ट स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि लोगोफोर नोंथाङा मोनसे एप गुगोलाव प्ले स्ट'राव डाउनलड खालामनांगोन। बे एपखौ नोंथाङा प्ले स्ट'र नोंथांनि बेयाव मोनसे एप स्ट'र थायो, बेबायदि प्ले स्ट'र नोंथाङा बेखौ क्लिक खालामनांगोन। नोंथाङा एप्सनि थ्रुयै थांबा इजियावनो फट'खौ आपल'ड खालामनो हागोन। लोगोसे बेखौ मोननै सिस्टेमाव नोंथाङा फट'खौ आपल'ड खालामनो हायो। गिबियाव नोंथाङा पर्टेलनि जोहैबो हायो। जोङो दा एपआव थाङोबा नोंथाङा इजियावनो हागोन बेखौ फट'खौ आपल'ड खालामनो। नोंथाङा अमृत ब्रिज आन्दलन नोंथाङा बेखौ गुगोलाव बेबायदि नोंथाङा सार्च खालामना होबानो जाबाय। गुगोल माने नैबे प्ले स्ट'राव नोंथाङा बेखौ सार्च खालामना होबानो जाबाय। नैबे अमृत ब्रिज आन्दलन नोंथाङा बेखौ इनस्टल बानायबानो जाबाय। आं लोगोसे बे एपनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा लिंकआव थुनानै बे एप्सखौ डाउनलड खालामबानो जाबाय। दानिया आं बेखौ अपेन बानायनोसै। बेबायदि पर्टेला बेबायदि गेवगोन एप्सआ। दानिया बेयाव एप्सआ बेबायदि गेवबाय। नोंथाङा गिबियावनो नैबे लगिनाव थुनांगोन। जोङो बे लगिनाव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार नोंथाङा रेजिस्टार बानायनाय समाव नोंथाङा जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन नैबे बक्सआव नोंथाङा मबाइल नाम्बारखौ होनांगोन। आरो नैबेयाव गेट OTP नोंथाङा क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नैबेयाव मोनसे OTPखौ फैगोन। OTPआ मेसेजाव फैगोन। नैबे बक्सआव OTPखौ इन्टार खालामना होनांगोन। आरो नैबे केप्साखौ नोंथाङा नैबे बक्सआव इन्टार खालामनानै नैबेयाव लगइन खालामना होबानो नोंथाङा बे एप्सनि गेजेराव हाबनानै नोंथाङा दंफां आपल'ड खालामनो हागोन। जोङो दानिया नैबेयाव मबाइल नाम्बार होनानै जोङो बेयाव OTP बिहरनानै नैबे केप्साखौ नैबे बहायनानै जोङो नेक्स्ट स्टेपाव जोङो दानिया थांदिनि। दानिया जोङो नैबेयाव जोङो मबाइल नाम्बारखौ बहायबाय आरो जोंनिया OTPआ फैबाय। जों OTPखौ नैबे बक्सआव बहायबाय आरो जों नैबे केप्साखौ नैबेयाव बेबायदि नोंथाङा लिरबानो जाबाय। दानिया जोङो नैबे लगिनाव थुना होनाय लोगो लोगोनो जोङो बिफां आपल'ड खालामनाय जोङो मोनसे पेजाव जोङो मोनहैसिगोन। जोङो दानिया नेक्स्ट स्टेपखौ नायनोसै। दानिया नोंथाङा बेयाव बेबायदि अपसन मोनसे नुगोन। नैबेयाव नोंथांनि केटेगरि नोंथाङा माबे केटेगरि नोंथाङा जुदि इन्डिभिजुवेल हारसिं गायोबा नैबेयाव इन्डिभिजुवेल नुगोन। जुदि सेल्फ हेल्पनि थ्रुयै गायोबा बेयाव सेल्फ हेल्प बेबायदि खोथिगोन। आरो नोंथांनि नामा नैबेयाव थागोन, नोंथांनि मबाइल नाम्बार नैबेयाव एड्रेस आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। दानिया नोंथाङा फट' आपल'ड खालामनो थाखाय सिम्पल नोंथाङा नैबे बक्सआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नैबे आपल'ड फट'आव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। जोङो दानिया बे आपल'ड फट'आव क्लिक खालामनानै होदिनि। दानिया जोङो बेयाव आपल'ड फट'आव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव फट' आपल'ड खालामनायनि नैबेयाव मोननै अपसन नुनो मोनदों। गिबियाव नोंथाङा फट'खौ नैबे अपेन केमेरा नैबे अपेन केमेरायाव थुबाथाय नोंथांनि फननि केमेराया अट'मेटिक अपेन जानानै नोंथाङा बेयाव फट'खौ केपचार खालामनो हागोन। आरो नोंथाङा नैबे अपेन गेलारिजों थांबा नोंथाङा फट'खौ साफायनानै नोंथाङा गेलारिनिफ्राय लानानै नोंथाङा बेयाव फट'खौ आपल'ड होनो हागोन। बेस्ट अपसनानो जाहैबाय नैबे नोंथांमोननो खोन्थाहरनि नैबे अपेन गेलारि नोंथाङा बेजों साफायनानै इजियावनो नोंथाङा नोंथांनि गेलारिनिफ्राय फट'खौ लानानै नोंथाङा
आपल'ड खालामनो हागोन जोङो दानिया बेनि जोङो फट'खौ बोरै आपल'ड खालामगोन अपेन गेलारिनिफ्राय जोङो बेनि आपडेटखौ नायनोसै लोगोसे नोंथाङा फट'खौ माबायदि सिस्टेमाव साफायनांगोन माबे एप्सजों साफायनांगोन जोङो बेनि बागै नायग्रोदोनि नोंथाङा जाहा थाहा फट'खौ ओरैनो नर्मेल केमेराजों साफायनानै फट'खौ आपल'ड होयोबा रिजेक्ट जागोन दानिया जोङो बेनि फट'खौ नोंथाङा माबायदि सिस्टेमाव जों साफायनांगोन जोङो बेनि आपडेटखौ जोङो नायग्रोनोसै नोंथाङा फट'खौ बेबायदि सिस्टेमाव साफायनांगोन आं बेखौ इन्टारनेटनिफ्राय डाउनल'ड खालामदों आं नोंथांमोननो डेम' हिसाबै देखायबाय बे फट'खौ नैबेयाव नोंथाङा GPS मेप केमेरा होननाय मोनसे एपजों नोंथाङा फट'खौ बेबायदि सिस्टेमाव साफायनांगोन नैबेयाव नोंथांनि गासैबो बेयाव गुगोल मेपआ बेबायदि नुजागोन नोंथांनि बेयाव गासैबो जायगानि एड्रेसा बेयाव श' जागोन आं बेखौ ब्लार बानायनानै दोनदों नोंथाङा बेबायदि मेप थानाय नैबे GPS मेप केमेरा बे GPS मेप केमेराजों नोंथाङा फट'खौ बेबायदि दंफां गायनाय नोंथाङा साफायनांगोन नोंथाङा बे एप्सखौ बोरै डाउनल'ड खालामगोन आं दानिया बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो देखायनोसै एप्सखौ डाउनल'ड खालामनो थाखाय नोंथाङा नोंथांनि फननि गुगोल बे एप स्ट'राव फैफिननांगोन जोङो दहाय अमृत ब्रिज आन्दलन एपखौ जोङो डाउनल'ड खालामनाय नैबे एप जोङो प्ले स्ट'राव फैफिनबाय आरो नोंथाङा बेयाव सार्च खालामनांगोन GPS नोंथाङा बे GPS बेखौ टाइप खालामना होबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों GPS मेप केमेरा नोंथाङा बेबायदि नैबे गिबि GPS मेप केमेरा नोंथाङा बेयाव मोनसे एप नुनो मोनदों नोंथाङा बे एप्सखौ इनस्टल बानायना लानांगोन लोगोसे नोंथाङा बेखौ अपेन बानायनानै बेनिफ्राय नोंथाङा फट'खौ साफायनांगोन बे एप्सनिफ्राय फट'खौ साफायबासो नोंथांनि फट'आव लकेसन थानाय मेप थानाय सावगारिया जाखांगोन नोंथाङा बेखौ इनस्टल बानायनानै लाबानो जाबाय बे एप्सनि जोहैसो नोंथाङा बे अमृत ब्रिज आन्दलन दंफां गायनायनि फट'खौ साफायनांगोन नोंथाङा जाहा थाहा नर्मेल केमेराजों फट'खौ साफायबाथाय बियो रिजेक्ट जागोन लोगोसे नोंथांनि फट'आ एक्सेप्ट जानाय नङा पर्टेलाव नोंथाङा आपल'ड होबाबो जानाय नङा बे GPS मेप केमेरानि जुदि नोंथाङा फट'खौ साफायाबाथाय दानिया जोङो फट'खौ बोरै आपल'ड खालामनो जोङो बेनि आपडेटखौ जोङो नायदिनि दानिया जोङो फट' आपल'ड खालामनायनि जोङो आपडेटखौ नायनोसै गिबियावनो नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों आपल'ड प्लेन नैबेयाव सिलेक्ट प्लेनाव नोंथाङा मा बिफां नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा मोनबोदों बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथांनियाव मा बिफां दं नोंथाङा बेयाव बिफांनि नाम गोबां नुदों जोङो दानिया बेयाव बिफां मोनसेनि जोङो नामखौ जोङो बेयाव क्लिक बानायबाय बेबायदि नोंथांनियाव जि बिफां दं नोंथाङा जि बिफांखौ गायनो लादों नोंथाङा बेयाव बिफांनि नामखौ क्लिक बानायबानो जाबाय बेबायदि दानिया नोंथाङा नैबे अपेन गेलारियाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन जोङो दानिया बे अपेन गेलारियाव क्लिक बानायबाय दानिया जोङो बे गेलारिनिफ्राय जोङो दानिया पिक्सारखौ जोङो लादिनि आं दानिया आंनि फननि गेलारियाव हाबबाय आं जास्ट नोंथांमोननो डेम' हिसाबै मोननैसो बेयाव फट' साफायनानै दोनदों ओरैनो नोंथांमोना बेबायदि गावबागावनि गेलारि मबाइल फननि गेलारियाव हाबनानै फट'खौ बेबायदि क्लिक खालामनानै होनांगोन दानिया नोंथाङा बेयाव बे फट'खौ क्रप खालामनांगोन बेबायदि क्रप खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे नुनो मोनदों मोनसे क्रप जोङो बेयाव क्रपआव जोङो क्लिक खालामना होबानो जाबाय क्रपआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो जोंनि दंफांनि बे पिक्सारा नैबेयाव जाखांफैगोन नैबेबायदि जाखांफैबाय दानिया नोंथाङा नैबेयाव आपल'डआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन जोङो बेयाव बेबायदि आपल'डआव क्लिक खालामना होबाय दानिया जोंनि फट'आ दसे उनावनो आपल'ड जासिगोन दानिया लोगोफोर जोंनिया बेबायदि साक्सेसफुलि फट'आ आपल'ड जाबाय फट' इरर जानायनि कारना बेनो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि फनजोंनो नोंथाङा डाइरेक्ट बे लकेसन थानाय फट'खौ साफायनांगोन लोगोसे नोंथाङा आपल'ड होनांगोन नोंथाङा गुबुननि फट' मबाइलजों साफायनानै जुदि नोंथाङा आपल'ड होयो गुबुन दाबसे जायगायाव नोंथाङा फट'खौ साफायनानै जुदि आपल'ड होयो बिदिबाथाय जानाय नङा नोंथांनि मबाइल फनजों नोंथाङा साफायनानै बेबायदि फट'खौ आपल'ड होनांगोन आंनिया बेयाव साक्सेसफुलि बेबायदि फट'आ आपल'ड जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बेबायदिनो नोंथांमोना फांद' नोंथाङा दंफांखौ गायनानै नोंथाङा आपल'ड होनांगोन नोंथाङा बेबायदिनो आरो फिन खेबसेबाव नोंथाङा गेलारियाव थांफिननानै बेबायदि फांसे नोंथाङा फांद' दंफांखौ बेबायदि क्लिक खालामबा दंफांखौ गायनानै नोंथाङा आपल'ड होनांगोन दानिया नोंथाङा नैबेयाव आरो फिन नोंथाङा आपल'ड खालामनो थाखाय नैबे गो टु डेशबर्ड नोंथाङा बेयाव क्लिक खालामफिनबानो जाबाय आरो नोंथाङा नैबे आपल'डआव नोंथाङा क्लिक खालामफिनबानो जाबाय जोङो दानिया आरो नोंथाङा नैबेयाव दंफांनि नामखौ नोंथाङा आरो फिन खेबसेबाव सिलेक्ट बानायबानो जाबाय लोगोसे नोंथाङा नैबे अपेन गेलारियाव थांनानै आरो फिन खेबसेनो नोंथाङा बे दंफांनि फुलिनि फट'खौ नोंथाङा लाफिननानै आरो बेबायदि प्रसेसआव नोंथाङा फिन एक्जेक्ट सेम प्रसेसआव नोंथाङा आपल'डआव बानायनानै बेबायदि फट'खौ आपल'ड होनो हागोन लोगोसे नोंथाङा दंफांखौ गायनानै नोंथाङा साननैसोनि उनाव मोनसे सार्टिफिकेट मोनगोन बे सार्टिफिकेटखौ बोरै डाउनल'ड खालामनो आं बेनि आपडेटखौ नोंथांमोननो भिडिअनि जोहै लाबगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ